हाजोनि सोनामानो खानाय खफाया बेसेबा समाय होदों नोंनि महरखौ बिरग्लां होनानै लानाय फास्रा थाबायलाङोब्लानो मै फेलेंगि आं गोमोयो आं सोमोनाङो आं बबा जायो राव गैयै नोंनि महराव नोंनि फावफोराव नोंनि महराव नोंनि फावफोराव जागोन ना मेथाइयाथ' हौवासा हिनजावसा सानैबो खननाय दं दानाबा आं हारसिं खननांसिगोन सोरै ट्राइ जादों मेथाइयाबो बांद्राय गोसोआव गैया ओंखायनो एसे नायनांदों आं दे मेथाइया दाख्लै बावैसो ओंखारदों नालाय बेदोंसि मेथाइयाव मोसाफागोन ना फाया जेराव दङ बेवहायनिफ्रायनो जेराव दङ बेनिफ्रायनो मोसाजागोन डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै दे हौवाखै गंगार हाजोनि सोनामानो बालेंलें गुफुर गावदां महर मोखां हौवाखै गंगार हाजोनि सोनामानो बालेंलें गुफुर गावदां महर मोखां हौवाखै सिमसा सिख्ला सोनामानो महर मोखाङाव नायना हमदां हाया बोलांबाय नों बोलांबाय आंखौ नों बोलांबाय लांखारबाय नों लांखारबाय आंखौ नों लांखारबाय दा आंनि गोराव अन्थाइ नंला गलिबाय गलिबाय गोसो आंनि गलिबाय फेबाय आं फेबाय नोंनि हायनाया नङाहाय गंगार हाजोनि नङाहाय सिमसा सिखोनाव आंबो बर' सिखोनासो बारै जोमो देलाय माला आजोनिया बड'लेण्ड रायजोनि बड'लेण्ड रायजोनि बड'लेण्ड रायजोनि बड'लेण्ड रायजोनि फिमेल पार्टखौबो खननांगौ जाहैबाय बेसेबा समाय होदों नोंनि महरखौ गावदां बिबार खानाय खफायाव बेसेबा समाय होदों नोंनि महरखौ बिरग्लां होनानै लानाय फास्रा थाबायलाङोब्लानो मै फेलेंगि
thank you